साखनद्राया ओइनै जानि न'नि ओइनि माबाखौ मारै ओइनै ओइनै जोंखौ मारै निसा होजोबनानै नै जावदो ओइनै माबायदि माल बुस्थुखौनो लाङाखै मबाइल दोङो मा दोङो गथाय फैसा दोङो लाङाखै रावबो ओरै खामो इखौनो हमनो हायाखै इसोरखौथ' इसोरखौनो बिसा खालामब्रा बिसास खामजाया दाङा अ ओइथि फाय नाय फाय सिखि थांनाया आयै ओइथि नायनो फाय ओइनै बस्थायानो गैया गथ' गैयिखायसो भाग्य मोजां भगबान ओइनै मारै जावदो ओइनै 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 एखे हाबनो हायैनि ओइनै